About what thằng này nè. 네, 로가스 welcome to new vlog. Đây mà nên biar ini akan om thangkasin dong ada ke. Mana bisa jadi Nilu ada actress ni. Mai ni मानसिफोरा एकदम थाखुमा जोबथारदों. माने जोङो मोनायावनो ओंखारबोदोंमोन आरो मोनायावनो ओमफ्राय मोनायाव माने नुखाया नालाय महरफोराबो गोसोम नालाय ओंखायनो देखायनाय जायाखै दा सानाव नायदो दा जायगाखौ नुना सिनायखादों दा जोङो दा गहपुराव मोनफैबाय आरो गहपुराव हलंगि एकदम थांबाय दं आरो दा मोनहैसिगोन ओमफ्राय उननि मानसि उनाव फंनैसो बाथ्रा सोंनो जानाया बोरै जागोन बायदि होखावथारगोन जायोब्रा दाउ आरो नाबो दंनो नों खबर लांबाय होमबा जानायनि सिगां खबर लाखायो ना जायोब्रा आरो दाउनि बिदि आरो मथथे जाखावनांगौ फिसाजोनि हाबायाव जाखावना फैनांगौ आखाइ हमना फैनांगौ बेल' ओमफ्रायथ' हिनजाव गोदान बिदाखौ आं देखायनो बावदोंसो सरि नै बिथाङा थाखुमादो दुखु जाहाथे बिनानावखौ दा बिलाइनाय जासिगोन नालाय गाबदों जानाङा हामा दुखु जानो हामा बिबोना मोनदों नों खुसि जानांगौ एसे उनावलाय गाबदों जोङो दुखु मानसिखौ बारा एदावबाय थाला जों थांबाय थादिनि नायलांबाय थादो आरो भिडिअफोरखौ दानला दानलि दा खालाम जों सिदा थांबाय दं दा गारि गंनाया माने ओरैबायदि सिबलाय माने खिथुखौनो मोनस्लाबा एकदम सिगाङाव एकदम बैनो आरोखि ओमफ्राय जोंना एसे लासै सलायदों आरो एसे साखाव गाखावलै थाब मोनहैनांगौ बिजामादै गोदानखौ एसे नायहैदो आरो ससमा गानबाय दे दा आं माने एकखौ नुदों दा नुवाबाबो नुनांसिगोन दा मानो होनबा बिजामादै मोननायनि खोथा नालाय थांबाय दं दा मथथे नायलांबाय दा लामाफोरखौ नुवाखैबा गोजाननिया हलंगि थांग्रा बे लामाया 4 लाइन दा जोङो हाबा लागोनि न'थिं थांबाय दं आरो स' फाइनालि दा खाथि जालांबाय दं मोनथारसिगोन आरो सिगांनि गारि गंनाया एसे ड्राइभारफोरा एसे डेन्जार बिसोरो ना डेन्जार दा लामा गाज्रि मोजां जेबो मिथिखाया माने गानांगौ खारनांगौ बे आरोखि खोथाया खाथिनिफ्राय खाथि जाथारबाय आरो दा नै एकदम हाद्रि गुफुंलायथारबाय मोना होमबाबो मोनांसो जादों फुरा हाद्रि गुफुंलायबाय थांदों जोङो एकदम लास्टआवसो नामा न'आलाय जोङो मोनहैहां मोनदों खिन्थु मोनाखै आरो दाबो जायगाखौ बिदि आरो हाद्रि गुफुंलायनायलै लामाया बिजामादैनि लामाया फाइनालि जों हाबा थिलिखौ नुहुरबाय आरो हनै र' खोरखि खुलिनानै देखायथारनोसै आङो थाब देखायनांगौ ना बेनो आरो एकदम संनाय खावनायखौसो नुहुरग्रोदों आं थाबनो एकदम मोनसिगोन आरो मोनहां अबस्था हाब्बाय आरो फाइनाल दा जोङो हाबाथिलि हाबसिगोन आरोखि नङा होमबा मोनफैबाय आरो ना दा दासो जा साफैदों दे सानैया जथेस्थ जायो साना होदोलै आंनावबो एसे साना बिदि होननानै नों बराय जानानै बोरै मोनखो थाब फैलायनानै आंना बरायबाबो जायोमोन वेलकाम खेबसेबाव नामा हिनजाव गोदान आखाइ हमग्राफोरा बोरै मोनदों हिनजाव गोदान दिहुनबाय आरोखि दा बिबो नङा नोंना नुबाय दा दा हाबा दानसिगोन आरो
जोङो जिरायनिफ्राय दा फैनानै नै खायद'थिंसो मोनफैयो आरोखि जानाय लोंनाया एसे मेन जासिन नङा होमबा लोङालै जों पेपसि लोङो ना लोङा मोजां ब्रेकफास्ट आरो ना माखौ नायदों ब्रेकफास्ट दे जादों माने ओंखाम मोनजाथ'वा आरोखि दा ब्रेकफास्ट ना मा होनो जौ जाया गोदै दा निरलानि हाबानि बेदरखौ साखिनो होजेनदों जोंनो माने ओंखायनो जों साखिनो नाहरखोमादों जोंखौ माने नोंसोरो बेलेग लादों नामा जोंना नों Dotore dinaro. Nah. Murati. Makanya kami kula tuh kasih. Amarati ya sih. Pepsi nama muntah. Pepsi mana muntah? Pepsi bayi sama. 손디오 사든 펩시 운동가 펩시 뭐 남는 펩시는 펩시 바이지 그래 펩시도 다 있는 실래 집배는 자 주바이브 torne 로세이 소마이나 로마이나 맛이 다 드는 거야 이슈 오마마 자신왜 에스프레소 렁래 네바니시아 가지나 신앙 koktel siapa yang mau? Nggak sabteng nama? Sabtu kira. Video aja pian Tony ya. Masih saya neng leh. Jalan lingkut. Onna tuh mereka. Celah beta leh go. Gop senan sedan pin leh. Malas sih jalan. Rajin gizerau. Hah? Are. बिदि हामाब्रा नोङो मा मोनदोंलै थगायथ'सिनै साम'सो जा मालिक नालाय ना ओमफ्राय बे संख्रिनि साम' जाबो थांगोन जेनेबा खावबाय उफाय गैया नै आखायाव बिराद खालार नांगोन ना खोनायाखै साम'सानो गैया बाव साम' सिखावबाय इथिं गोजा आरोखि होखावबाय मानो आखाइजों माने नोंसोर जालायथारा ना आखाइजों जाया दा नोंसोरो हातल' गनाखाय साम'सखौ मोनसे दोनफै साम'स गैया होआखै बाव साम'सा मा जाखो साम'सानो बाव गोलैयाखै गोलैयैनि थाखायनो दा बिनांगौ जाबाय आरो बिदि आरो खोथाया बाथ्राया बेबायदि जानानै बेदरखौ एफा जायो बेदरा एसे गोथाव जादों नालाय ओंखायनो जादों आरो बियो जादोंबो गाबदोंबो आरो बियो जेनेबा आरोखि बिगुमै नालाय बियो नोंलाय जालाय गब गब होनो गब साम'जों गोमाबो थायो साम'सा गोमानाय मोनफैबाय जोंहा नै गिलासलाय दिसलाय जाखावसै निरलानि हाबाखौ जाखावलांजोबनांगौ नङा होमबा ओंखाम जानो नेबाय दङ ओमफ्राय थोरसिल' बहायना गालांजोबो जा जों बानलुसो जायो ओंखाम जाया ओरैबायदि आरोखि एकदम होथारो 360सो लेथारो जि जागोन आरो इसोर मानसि साइजखौ नुखादों दा उखै हाबना फैनाय नुखाजोबखायो मानसिफोरखौ हामखोलायबाय नोङो एफा So finally जोंना ओंखामा मोनफैबाय आरोखि ना गोसोखौ मोजां मोनदों दा ना मोनफैबाय दा मोजां मोनदों दहाय ककटेल लोंनायालाय गोजालाय गुफुरलाय लोंनाया दे आदै आदै जादो दे जाबाय नै दा लोंख'नोबो हायाखै फैनायखौनो जादो बिजामादैनिसोलै जालांनो हायो मोजाङैनो मालाय नङा बिजामादैसो गाहाय जामोन आरो गोथाव जादों यामि यामि थ' जों जाबाय थाजेनसै बारा देखायबाय थाया नै बिदा दुखुजों ओंखामखौनो जानो हायाखै जेबो नङा गाबोन समफोरनो मोनहैलायगोन नोंना नङा ओमफ्राय गब जादो
आयु गोथाव दा निरलानि हाबाखौ जाखावो होनबा दे बाजै जालाय अ दे गब जा यामि टेस्टि होखाव जोंना पार्टिफोरा होखावबाय दं ओइथिंबो होखावबाय दं जाबाय बा फाइनालि जों जाखांबाय आरो दा सिखारबाय गासिबो जाखांजोब्बाय ओमफ्राय नै सानै दंबावो लिडार सानै माने जाखाङाखै आरो बिसोरखौ नेनांदों बेदर जा नङा जों सानैनो उन होफैबायबा जों उन जाखाङाबालाय माथो संख्रि एसे लगायबाय आसार एसे लगायबाय होमबा जों जानो मोना गावसोर जाखांनानै बिदि बायदिसिना होनोब्ला बिसोरो गोलोम बोथोराव बेदरखौ मोनजाफेरथाराखैमोन दा गरसे हाबाय नालाय एसे आबौसै हाबाय गैला लास्ट हाबा होनो फिसाजोबो बिलाइखांबाय नालाय लास्ट बेनो ना हाबायाव जानांगौब्रा नोङो जालायनाय नियमखा जानासो मानसि जालायलायनानैसो मानसि जालायलायनांगौ ज' जालायलायनांगौ दौलायदोंब्रा नोंसोर दौलायलायबाय माने सिगांखौ आं जाखाङाखैनो ना आंखौ गाज्रि मोनबाय न'आ जालायग्रोब्रा जालायग्रोब्रा दौलायलायथारो बिदिनो मालाय नों दौलाय मा दौलायलायनाय गोसो थोलायनाय आरो जोङो हौवाजों हौवा गोसो थोलायो सोरबाखि एसो फैसानि बुस्थु बेफोरखौ जानांगौ नोङो आं नङा आं नासो जादों आं अमा बेदर जाखाया नासो जायो आं फाइनालि बिदाय जाबाय आरो नोङो माला थांगोन आं नै थांसै थेर' दे जाहैलाय ओंखारबोबाय जोङो बिदाय होबाय थांनो नागिरबाय गयबो जाबाय खुगाया गिदिर जाबाय उदैयाबो औ बिथाङा थांसिगोन जोंजों थांफासिगोन दुखु मोनदों लांफानांगौ नामा जोंनिया मोजांसिन जोंना स्रां स्रां जायगाया थांबा थ'दो लांखानोसै नोंसिना औवाबारि बाबारि अबावसो नानिया सिरिथार बै सुनै लानाया खेबसे मिनिबावलाय मोजां नुदों थांबाय दुखु मोनबाय नामा नोङो थांनायखौ मोनबायथ' आरो लांफानो सानदोंमोन गयाबो गोदैथारमोनलै बिभिन्न मानसि फैयो हाबायाव जोंजों गय जानायखौ माने बाद दोन हिनजावसो नायो गालां बादोंमोन पेन्देला नै जानाय लोंनाय बेयावनो खेबसे हाबैबावनोसै खोमा सेकेन्ड राउन्ड गाइस थांलै बाब जानाय खुबाबो थांजायो जाबाय बाब जाबायसो सकास फाइनालि मोनफैबाय आरो दा जों डाइरेक्ट गगामाव मोनफैखाबाय आरो बेबो स्टार्ट होलायथारो दसेखौनो आरो साखाबावो बिथांमोना ओंखारनो बादोंदां आं ओंखारला खोमा स' जोङो बियादैनि आखाइ हमना फैबाय आरो दा एकदम मोनफैबाय आरो ओमफ्राय मोनसे खोथाया बेनो आरो जोङो एक्ट्रेस होनायनि जाहोना जाहैबाय बियादैया बारलाम्फा थियेटाराव माने आर्टिस्टमोन आरोखि बिनिखायनो मा होनदोंमोन एक्ट्रेस होनदोंमोन नंगौ नङा
सोरबा बारा गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरनो दाबाव टाटा बाय बाय सी यू इन नेक्स्ट